माबा बङाइगाव माने दा माबा। अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। A few moments later. अभी मजा आएगा ना भिड़ो। ओंखारलांगोन एसे मोनाब्लि। अबाय थागोन ओमफ्राय? बङाइगावआवनो। ओमफ्राय बङाइगावनिफ्राय नोंखौ गाबोन दोनफिनसै फुङाव माने बिदिनो 8टा 9टा। ओमफ्राय नोंसोर सासेना सानैफोर मानसिफोरा जेनेबा नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो? ओहो थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन ओमफ्राय नों थागोन 7टा। अबे साले जो माफ करना मैं जो उससे मैं इधर निकल जाता हूँ जब हम माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना थागोन नोंजों। ओमफ्राय बेनो आरोखि मानसियालाय माबायदि बोराय ना सेंग्रा? सेंग्रासो। मा नाम? आयौ नाम साम नांजोबगौ उनाव लोगो मोनगोनब्रा दाहाय थांबा। जागोन ना जाया दसजन? 12 हो? 12 बेसेबां? 12 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना। ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया? बङाइगाव। मा जायगाया? बङाइगावनोथ' मा जायगा? बङाइगावआवनो दङ जायगा दङ बे। शाबाश बेटा बहुत बढ़िया। माने लोगोनि रुम दं नालाय। लोगोनि रुमावसो? औ रुमाव रावबो थाया, मालिक थाया नालाय लोगोनि रुमावसो थागोन बियो। ओमफ्राय रुमावहाय मानसिफोर थाया आरो लोगो दिगि रावबो थाया? ओहो बिल्डिंसोखा हारसिंसो बे माबा थायो लोगोफोर थायोमोन नालाय लोगोफ्रा थाला आरोखि थांजोबगोन जों थांबा। दिनै नोंसोर थांबा नामा? औ जों थांबा जोंनो रुमखौ होलांखागोन। ओमफ्राय आं बिसोरजों नुजाथिनांगौ आरो नामा? नुजायालै नों गारि सिङावसो थागोन ना बोरै नुजानांगौ। आं नुजाथिया दै। दे जागोन। कुछ भी होमबा र' आं नोंनो दा माने दा माबाथ' 2:32 आं नोंनो र' आधा घन्टासो उनाव फन हरफिनगासिनो दं। खोनाबाय? आधा घन्टासो उनाव फन खालामफिनगासिनो दं आं नोंनो। औ बे आब'नावनो फन खालामबानो जायो, आं माबानानै जिमाव थांसै दुगैनानै। दे जागोन। रुको जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ एसे एनै मा फेमास जानायखाय एसे एनै मा फैसा खामायनायखाय बिराद माने मेगन सानानै मानसिखौ बिराद गादबनो बोलो मोनो आरोना नोंसोरो गोदाव सोरावनो मा मोनो बेबायदि खालामनानै।